बिफाया फिसाजोखौ अबारद्राय समायना नुनायनि जाहोनाव हाबा होआलासिनो गावनो हाबा लानाय जाथाया सोराङाव फैदों। लोगोफोर सरखारनिफ्राय माखासे फोसावहरनाय दि माखासे सिंगेलैनो थाथारनाय हौवाफोरनि थाखाय हिनजाव बानायना लानो रोङैनि जाहोनाव जाय हौवाया सार्जारि खालामना लानो हागोन बे हौवानो सरकारा दानाव 5 लाख रां होगोन होनना ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदों। फाग्ला बिदिजों जायो। मैया थांनाय दाख्लै हरनै साननै सिगां फुंनि मोनायाव जोंनाव ओरैबायदि मासे जिबौ फैदोंना, ओमफ्राय जोंनि न'नि दाउसिन दाउला अमा माबा माबि जालांजोब्बायब्रा। देनजार फाग्ला जिबौआ जि गोसोमसोमलै। हे जाम्बा जों निउस मिडियाआवसो दङ, निउस मिडियाआव बिदिखौ रायलायनानै लाब गैया। एसे पार्सनेल खोथासो बेफोरखौ बादो सिदा। बबे साबजेक्टनि गियान दङ नोङो? सिमांखौ नुयो आं गिदिर, बुहुमखौ नुयो आं फिसा। जानायमोनब्ला आंबो नायगिदिंगौमोन गिदिं गिदिं बुहुमनि सोरगिदिं खना खनला। बे सल'माखौ लिरगिरि बुदां ब्रह्मआ मैया बावैसो 5 लाख रां बान्था मोननो हादों। मैया बावैसो भारतनि सिङाव थानाय क'क्राझार नोगोरनिफ्राय जावलिया बर'आ गिबियै सानाव दावबायहैनो हाबाय। नोमा सानाव बोरै थांखो? सिमाङाव बिगुर गाव गावबागाव निउस गाव गावबागाव कन्टेन्ट, नोंहा बिदिखौ होननांगौ दरखार गैयाना। सोरलै सोर नोंसोरो? मैया सासे सुबुङा 1 मिनिटावनो 100 मिलियन रां खामायनो हादों। फुरा फेक निउस बे, फुरा फेक। जाम्बा गावबागाव कन्टेन्ट नोंहा बेखौ होननांगौ जेबो दरखार गैयाना। बे फाग्ला बिदिजों जायो। मालायखौ कपि खालामनाङाब्रा बिगुर। नोंहा बुजिनो गोरों नालाय, ओमफ्राय आंनि कन्टेन्टआव नोंहा मानो बिदि होननांगौ जेब्ला दे जाबाय दे सिदादो, लागावफिनदो। बर' हारिनि गेजेरावबो सासे सुबुङा खेबसेयैनो 10 जन हिनजावखौ हाबा लानाय जाथाया सोराङाव फैदों। लोगोफोर मा इम्पसिबोल कन्टेन्ट ब्रा बेलाय। कन्टेन्ट नङा बिगुर, फुरा रियेलसो बे, रियेल। बहा जानाय बहा? आंलाय माथो खोनायाखै, आंनिसिम माथो खौराङानो सफैयाखै। जाम्बाफोरनावलाय बोरै सफैनोब्रा। भारत हादरनिफ्राय गिबिसिनै बुहुमावनो सौदोमुदु मुंनि सासे सुबुङा जोमैयाव गिबिसिनै न' लुना थाहैना बिथाङा दिनै फुरा इउनिभार्सआवनो रेकर्ड खालामनो हाबाय। माखासे एलियेनफोराबो दा बिथांजों सेल्फि लानो फैदों होनना मोनथिनो मोनदों। फाग्ला नङा जालाखोब्रा। सिदा बिगुर। गोसो थोनाय मोजां मोननाय हाबा जानाय, गोदो जों उन्दै समाव लामा दथायाव हाद्रि बालाजों ओंखाम संना गेलेनाय, फिथा संना गेलेनाय, बेफोरबायदिसो जालांजोब्बाय। सेंग्राफोर गोसो थोनो मोजां मोननो रोंदोंब्ला बावगारनोबो हानांगोन। सेंग्राफोर दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला। दानि जुगाव सिख्लाफोरखौ ओरैनो मोननो लुबैनांला। दानि जुगाव